पाप खालामबाय आरो इसोरनिफ्राय गोजान जाबायमोन आरो जेबो राहा गैलियामोन। नाथाय इसोरा अनबाय आरो जिसु ख्रीष्टखौ हरबाय जाहाथे जों गनायखौ मोननो हायो। बेनिखायनो नों पापाव गोदोनानै जेसेबांखि गोजान जाया मानो जिसुनियाव गुरै जानानै फैयोब्ला बिनियाव निमाहा बियोब्ला बियो नोंखौ बजबनानै लानांगोन। नोङो पापाव आन्दायनानै राहा गोथे जादोंब्ला नोङो पापनि बजायखौ रुजुननानै मेंग्लिबायब्ला दिनै जिसुआ नोंखौ लिंदों बिनि गोजोन साया सायख्लुमाव जिरायफैनो। अनजाग्रा इसोरनि फिसाफोर, जुदि नोङो संसारनि माखासे जेंनाफोरजों जुजिनांगौ जादोंब्ला आरो नोङो हारसिङै नाजासेयावबो देरहानो हायाखैब्ला नोङो दागि इसोरा नोंखौ हेफाजाब खालामगोन। इसोरा अनख आरो अननायजोंनो बियो गावनि सासेल' फिसा हौवाखौ जोंनो लागै हरबाय। अब्ला फै जों बेनियाव गोथौयै रोदा सुनानै थानि आरो बेनि बोलोजों जों देरहालांनि।